जोबोद जोबोद साबायखर बावबाय बिरगोस्रि रंजालि बैसागो फोरबो खुंनाय नैबे राङापारा माइनौसि सेन्टाराव जा सेथि बोसोरसालिया महरै बैसागो फोरबो खुंदों। खुंथाय आफादनि जानानै बिथांमोना जा नैबे हाबाफारिखौ मावजेनदों जोबोद बाख्नायथाबाय आरो जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो नैबे ओनसोलाव गिबि खेब बोसोरसालिया जथुम्मा बोसोरसालिया रंजालि बैसागो फोरबो महरै रायजो राजाफोरनि मदद आरो हेफाजाबजों खुंनानै रायजो राजाफोरनि गेजेराव जोंनि खौसेथि आरो सान्थि आरो बैसागो फोरबो बिदाय होनाय आरो लोगोसे बरायनाय बिदाय होनाय हाबाफारिखौ जा लादों। बे जोंनि जोबोद बर' रायजो राजाफोरनि बे ओनसोलनि खौसेथि आरो सान्थिनि बाथ्राखौ जोङो फोरमायनायखौ जों नुदों आरो जोबोद मोजां जादों। बे ओनसोलनि गासैबो हारि माहारि बर' आरो गुबुन गुबुन हारि माहारिफ्रा ज' जानानै नैबे रंजालि बैसागो फोरबोआव बाहागो लाफैदों। बे बेलायाव आरोबाव जोङो मोनसे बुंनो हागोन मेसेज होनो हागोन। नैबे रंजालि बैसागो फोरबो खुंनायनि लोगो लोगो बे ओनसोलनि बयबो हारिसाफ्रा ज' दङ आरो खौसेथि दं आरो सान्थि आरो सम्प्रितिखौ लाखिगोन आरो इयुनाव बे ओनसोलनि जौगाथायनि थाखाय बयबो ज' जोङो खामानि मावगोन मावलांगोन बिथांमोना बेखौ आं आसा खालामबाय आरो जोबोद बे मोनसे मोजां मेसेज आरो मोजां सान्थिनि बाथ्राखौ जों फोरमायनायखौ जों मोनदों। बैसागोनि उनाव जोंनि बर' माहारिया जों बयबो मिथिलायखागौ बर'फ्रा आबादारि। बैसागो दान जोबनाय लोगो लोगो बर' माहारिया आबादारि महरै जोङो थामथिम जायो। आबाद मावनायनि थाखाय जोङो फोथाराव ओंखारलांगोन हाल जंगाल लानानै खदाल सिखा लानानै जोङो आबाद मावगोन माइ गायगोन फुगोन बेफोरखौ लानानै जोङो बोसोरसेनि थाखाय बा 6 दाननि थाखाय जोङो जानायनि थाखाय जोङो बुथुमनो थाखाय जोङो साफ्रोमबो बर' माहारिया आबादाव फोथाराव ओंखारलांनानै आबाद मावनायनि हाबाफारिखौ जों थामथिम खालामनो लायो। बेखौ जोङो फोरमायो। बेजों लोगोसे जोंनि जा बर' माहारिनि जा धोरोम आसार खान्थि आरो बोसोर गोदान हिसाबै जाखिनि नेमखान्थि बेफोरखौ जोङो बर'नि गेजेराव जाफोर नेमखान्थिखौ फोरबोखौ खुङो। बैसागो फोरबो जानाय लोगो लोगो गोदान बोथोर फैयो बेखौ जोङो बयबो मिथिगौ। गोदान बोथोरखौ जों बरायो आरो गोजाम बोथोरखौ जोङो बारहोयो। गोदान बोथोर आरो बोसोर हिसाबै जोङो मोजां बयबो सान्थि आरो खौसेथि जोङो थानो हायो आरो गोसोनि साननायफोरखौ जाफुंसारनो हायो। बेफोरखौ जों हास्थायनानै जोङो बयबो बैसागो बिदायखौ बा बैसागो फोरबोखौ जोङो बरायो आरो लोगोसे जोङो बिदाय होयो। बे